मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जोबथुमाया दिनै जोबथा सान। एबसुनि 52थि बोसोरसालिया जोबथुमाया उदालगुरि जिल्ला रौतानि बडलेण्ड फोथाराव 26, 27, 28 आरो 29 सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजादों आरो बे खुंफुंजानाय जोबथुमाया फैयै फैयै दिनै जोबथा सानाव आगान होफैबाय। एबसुनि 52थि बोसोरसालिया जोबथुमायाव सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय गोबां बायदि मेहेरगोनां हाबाफारिफोर लानाय जादों। बेबायदिनो दिनैनि जोबथा सानाव मेहेरगोनाङै गेवलां मेल हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि बे गेवलां मेलाव लोब लोब रायजो राजाफोरनि मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। गेवलां मेलावनो जर'खा आलासि महरै आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसाम सरकार, बिटिआर सरकार आरो बिकेडब्लिउएसनि गुबुन गुबुन बिफाननि मन्त्रि मावफुं सोद्रोमा, गाहाय आलासि महरै सिड कानु मुर्मु इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर सनाय झारिया मिन्स आरो गोबां सानसुमै सुबुं दैदेनगिरिफोरा